हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो खिन्थालांनो नागिरदों टेक्निकेलनि सोमोन्दै खिन्थागोन सासे बिनानावा आंखौ लोगो हमनो फैदों गावनि मोनसे इउटिउबनि सोमोन्दै जेनेबा मोनसे खामानि लानानै दा बिनानावा लोगो हमनो फैदों आं नोंथांमोननो देखायगासिनो बिनानावखौ आरो नोंथांमोना अबियसलि सिनायखायो बिनानावा दासो इउटिउबाव ग्र' जाफुनाय आरो बिनानावनि चेनेलखौ बयबो नायखायो स' आं बिनानावनि चेनेलखौ सिगांनिफ्रायनो गेजेर गेजेर चेक खालामबाय थायो आरो मा जादों मा जायाखै आरो दिनैसिम मनेटाइज जानायनि सिगांनिफ्रायनो दा मनेटाइज जानानै दा राङाबो हाबसिगोन बिनानावनाव बे राङा हाबनायनि सिगां माखासे खामानि मावबावनांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ खिन्थागासिनो दंखायो दहायबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो स' नोंथांमोना मा इसु दङ मा प्रब्लेम लानानै फैदों बिनि सायाव आङो रायलायगोन आरो नोंथांमोननोबो खिन्थागोन नोंथांमोना नायनो हागोन दा बिनानावा खिन्थासिगोन मा प्रब्लेम लानानै फैदों स' नोंथांमोननो आं खिन्थानोसै नायदो स' बिनानावा माबाफोर खामानिनि थाखाय फैदोंमोन औ आङो ओरैनोथ' गासिबो खामानिखौ बे आदानो नायहोजोबनाय जायो नालाय ओंखायनो दिनै माने ओरैनोथ' आंखौ कमेन्टआव होनगासिनो एकाउन्ट नाम्बारखौ होदो होननानै ओमफ्राय दा बेखौनो होनोसै होननानै सानना फैदों आरो आङो दा ओरैनो बेसेबांसो डलार जाखो डलाराथ' 100 बारबाय 100 बारबाय 100 ओमफ्राय मोनसेया 34 जाफिनबाय खोमा 34 जाफिनबाय होमबा बिनानावनि गुगल एडसेन्सआव बेंक एकाउन्टखौ साबमिट खालामनांसिगोन नङा होमबा दिनै आं खालामना होनोसै आरो लोगोसे बे साबमिट खालामब्लाल' जाया बेयाव इउएस टेक्स फर्म होननाय मोनसे दङ नोंथांमोना आङो बारे बारे खिन्थाबाय थायो भिडिअनि गेजेरजों स' बे इउएस टेक्सखौबो आं खालामना होफानोसै बिनि उनाव बेखौ 25 तारिखनि सिगां नै दिनै खालामोब्ला गाबोन 25 तारिखनि सिगां बेफोरखौ खामानिखौ मावजोबोब्ला बे मासनि 25 तारिखनि गेजेराव बिनि फैसाया एकाउन्टआव हाबफैगोन आरोखि दै होमबा आङो दा बिनानावनि चेनेलखौ चेक खालामग्रोनि बिनि उनाव दाहाय दान्दिसे रायलायबावगोन नङा होमबा नै लोगोफोर अब्ला नायदो आङो बिनानावनि वाइटि स्टुडिअखौ बेयाव अपेन खालामबाय आर्निंनि अपसनाव आं क्लिक खालामनानै नायनि $103.73 जानानै दङ बियो बे मासनि 25 तारिखआव हाबफैगोन जुदि दिनैनो बे बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ साबमिट खालामोब्ला अब्ला मिथिबाय जा बिनानावनाव $133 दङ स' आङो दा गुगल क्रोमआव थांनिसै आङो बेहाय गुगल क्रोमखौ अपेन खालामबाय आरो बेनि गुगल एडसेन्सनि जिमेल आइडिखौबो लगइन खालामबाय स' बेयाव सार्च खालामनांगोन गुगल एडसेन्स बेयाव सार्च खालामनानै नैबेयाव दं गाहायाव साइन इन टु कन्टिनिउ गुगल एडसेन्स बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि जाबाय बे अपेन निउ माने बेयाव जेबो साबमिट खालामना लायाखै एकाउन्ट डिटेल्सखौ बेयाव होआखै स' बेयाव नोंथाङा मोनसे नटिस नुदों बेयाव एक्सन रिक्वायर्ड देयर सामथिं टु चेक इन युवर एडसेन्स फर इउटिउब पेमेन्ट्स एकाउन्ट बेनिफ्राय गाहायाव दं गो टु पेमेन्ट्स अके नैबेयाव मोनसे नटिफिकेसन फैना दंफैयो बेयाव नायोब्ला बेयावबो बेखौनो बुंदों एक्सन रिक्वायर्ड अब्ला जोङो डाइरेक्ट मा खालामगोन बेयाव गो टु पेमेन्ट्सआवबो क्लिक खालामजायो आरो नङाब्ला नोंथाङा नैबेयाव 3 लाइन मोनगोन नैबे 3 लाइन बे 3 लाइनाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव गाहायाव मोनगोन पेमेन्ट्स बेयाव बे पेमेन्ट्सआव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय पेमेन्ट्स इनफ'आव खनसे क्लिक खालामबावनांगोन बेयाव क्लिक खालामोब्ला गासैबो डिटेल्सखौ बेयाव नुनो मोनगोन जेरैहाय बेयाव गोजौआव दं एक्सन रिक्वायर्ड ओमफ्राय देयार आर इसु विथ इउर पेमेन्ट एकाउन्ट बेयाव नै $103 बेयाव जानानै दङ स' जोङो दा मायाव क्लिक खालामगोन देयार आर इसु विथ इउर पेमेन्ट एकाउन्ट बिनि गाहायाव मोनसे एर' दङ बे एर'आव आं क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनानै बेयाव आपडेट खालामनांगौ मा आपडेट खालामनांगौ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आं जुम खालामना खिन्थानि बेयाव बुंदों टु मेक शियर डेट इउर पेमेन्ट इज इनक्लुड इन द नेक्स्ट पेमेन्ट साइकेल प्लिज प्रभाइड इउर टेक्स इनफरमेसन मोनसे जाहैबाय इउएस टेक्स इनफरमेसन बेखौ फिलआप खालामनांगोन आरो मोनसेया जाहैबाय पेमेन्टखौ रिसिभ खालामनो थाखाय प्लिज श'स ए भेलिड पेमेन्ट मेथडखौ नोंथाङा बेयाव एड खालामनांगोन स' फार्स्टआवनो पेमेन्ट मेथडआव नैबेयाव आपडेट दंना बे आपडेटआव क्लिक खालामसै बेयाव आपडेटआव क्लिक खालामब्ला बेयाव बुंदों एड पेमेन्ट मेथड नै नायनो हागोन नो पेमेन्ट मेथड्स इट बेयाव जेबो होथ'वाखै नालाय दा बेयाव एड पेमेन्ट मेथडआव क्लिक खालामनानै पेमेन्ट डिटेल्सखौ होनोसै
अके बेखौ आङो डिटेल्सखौ होनोसै बेयाव पेमेन्ट डिटेल्सखौ होनोसै माने आं दहायसो मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना बे भिडिअ माब्रै पेमेन्ट डिटेल्सखौ होनांगौ नोंथांमोननो आङो खिन्थाखादों भिडिअनि गेजेरजों स' आं बेखौ फिलआप खालामनानै होनोसै फाइनालि लोगोफोर आं बिनानावनि चेनेलखौ गासिबो चेकआउट खालामजोब्बाय मा खालामनांगौ आं खालामजोब्बाय एकाउन्ट नाम्बार डिटेल्सखौबो आं होबाय आरो US टेक्स फर्मखौबो आं फिलआप खालामजोब्बाय बिनानावनि पेमेन्टसा बे इउटिउबनि पेमेन्टसा नैबे मासनि दा 22-23 तारिखआव हाबनांगौ आरो बे हाबगोन आरो हाबोब्ला बिनानावनिफ्रायबो अबियसलि नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन बिनानावाबो गोबां भिडिअ बानायो आरो दा बिनानावनि देहाया बारा सुख गैया एसे थिग नङा नोंथांमोनाबो बिनानावनि भिडिअखौ नायोब्ला मिन्थिगोन बिनानावनि प्रब्लेमखौ स' बिनानावनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथाङा बिनानाव चेनेलखौ थांनानै भिजिट खालामहैनो हागोन बेफोर बुंनांगौ नामा भिउवार्सफोरनि सिगाङाव आंथ' बिराद मोजां मोनो मानो होनबा जि खामानिखौनो आं फैबानो मावनानै हरो नालाय ओमफ्राय जि खामानि मावो मोजाङानो मावो नोंथांमोनाबो आं बेखौनो बुंनो सानो आरोना नोंथांमोनाबो जायोबा माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला आदानि सेराव फैनानै फैनो हायाबाबो कन्टेक्ट खालामनो हागोन फेसबुक दङ फेसबुकाव मेसेज खालामहरबाबो जायो आरो नोंथांमोना आदानि चेनेलाव नायनानैबो मिन्थिगोन आरोना बिराद मोजां बुजायो ओमफ्राय आङो खाथिखा नालाय आं खालामा आरो नायो आंबो भिडिअखौ ओमफ्राय थेवबाबो आदानि सेराव फैथारो आरो आङो नै बाइक दंबावोसो बिनानाव ओइ नै स्कुटिजों फैदों स्कुटिजों जेने थेनेथार राजाखौ लाफायासै होमबा ना ओहो स्कुलाव दोननानै दे होमबा लोगोफोर फाइनालि बिनानावनि खामानिया जोब्बाय आंबो जोबोद गोजोननाय मोनदों बिनानावनि खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आं सोरखौबा बेफोरबायदिनो हेल्प खालामनो मोनोबा आंबो जोबोद गोजोननाय मोनो स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोनाबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय अके अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार